दिनै 14 सेप्टेम्बर बे सानाव एनडिबिनि मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो देग्लाय 35थि जि मुंख्लं सान बेखौ साम' हाथायाव मिरुयैनो फालिनाय जादों गाजा गोमजायै। आङो बे सानाव एनडिबिनि जि मोनसे गोलाव समनि जांख्रिथाय बेवहाय जाय बिथांमोना अबथिरा जिउ गारलांबाय, जाय बिथांमोना हारिनि थाखाय गावखौनो बावलांबाय, बिथांमोननि बयनिबो जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो मुंख्लं नखरफोरनिसिम आंनि गोथौ दुखु मोननाय, अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। बिथांमोननि जि थै आरो जिउनि बेसेन बेयो ओरैनो थाङाखै। दिनै बिथांमोननि सेक्रिफाइस, बिथांमोननि थै होनाय आरो जिउ बावनायनि थाखायनो दिनै बर' फिसाफ्रा माखासे राजखान्थियारि मोनथायखौ मोननो हादों आरो बेखौनो लानानै बिथांमोननि जि सिमांमोन बर'खौ बुहुमाव मोनसे जौगासार हारि महरै गायसननांगो, रैखाथि गोनां हारि महरै गायसननांगो, जोंनि थाखाय मोनसे ओनसोलखौ जोंनि हारिनि थाखाय फैबाय थानाय जोलैनि थाखाय जोङो जोंनि थाखाय मोनफुंनांगो। बे गासैबो हाबाफारिफ्रा मोनफानि उनाव मोनफा जालांगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावो जे बिथांमोना बर' हारियाव उजिनानै बर' हारिनि थाखाय बिथांमोना जे बेसेबा गिदिर बिहोमा होलांबाय, बियो अराय सम बर'नि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनाय थागोन। दा बेजों लोगोसे जोंनि जि बिबान 2020आव एकर्ड जानायनि उनाव जिखिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन बिनि थाखाय जोङो जयै खामानि मावगासिनो दङ। दा माखासे केसफोरा बोखारजाबाय आरो माखासे केस बोखारजानांगौ दङ। बे गुबुन गुबुन जायगायाव स्केटार्ड जाना थानायलाय बेवहाय एसे सम लादों, नाथाय आङो फोथायो बे गासैबो केसा बोखारजाजोबगोन। बेजों लोगोसे जिखिनि जोंहा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाय दासिम 240 होनाय जाबाय, 360 आरो रेडि जानानै दङ। बिनिफ्राय आरोबाव 40निख्रुइ बांसिन स्क्रुटिनि जाबावबाय। दा बेखौ जोङो गासैखौबो होलांबाय थागोन। बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव मेक्सिमाम मुंख्लं नखरा एक्स ग्रेसियाखौ मोनगोन होननानै आं मिजिं थिदों। बिनि अनगायै जिखिनि जोंहा जोंनि बे सोमावसारनाय जांख्रिथायखौ अराय सम इयुन जोलैया मिथिजासे जों बेखौ गोजोर खालामनानै दोनलांनो थाखाय नैबे साम' हाथायावनो मोनसे बर' बिटिआर एकर्डनि गोरोबथानि बायदियै मोनसे मेम'रियेल मिउजियाम, मार्टियार मेम'रियेल मिउजियाम मोनसे बेवहाय जागोन आरो बिनिनो दिनै अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों आरो बे मिउजियामाव जेसेबां मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुङा बेवहाय लिरनाय थागोन। जोंनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि गिदिर मुसुखा थागोन आरो बेजों लोगोसे बेवहाय मोनसे लाइब्रेरि जागोन, डिजिटेल लाइब्रेरि जागोन आरो गुबुन गुबुन समाव बोरैहाय सोमावसारबोदोंमोन बिनि माखासे स्ट'रिजफोरा बेवहाय लिरथुमनाय जागोन एबा बेवहाय दोनथुमनाय जागोन, जाहाथे इयुन जोलैफ्रा फैनानै बर' हारिनि थांखांनाय समनि जि जारिमिन, जि सेक्रिफाइस बेखौ जाहाथे बयबो बुजिनो हायो। बिनि थाखायनो बे मिउजियामखौ बेवहाय लानाय जादों। जिखिनि जोंहा गुबुन गुबुन बिथिङाव जौगानांगौ दङ बेखौ जोङो लासै लासै मावलांबाय थागोन आरो दायो एनडिबिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोना जयै थालांनाय जि एजेन्डा बेखौ मावनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आं बिथांमोनखौ साबायखर होयो आरो इयुनाव जाहाथे जोंनि जि थांखिमोन सोमावसारनायनि जांख्रिथायनि, बेजों लोब्बा लानानै हारि दानायनि फारसे, हारि खौसेथिनि फारसे, हारियाव गोजोन थासारिखौ लाबोनायनि फारसे अराय सम खामानि मावलांबाय थागोन आं बेखौ मिजिं थिदों। मानोना 2020नि जि एकर्ड बेखौ लानानै सारा भारतआवनो दिनै भारत हादोरनि दैदेनगिरिफ्रानो बाख्नायो आरो सा सानजा भारतआव दासिमबो जायफोर सिलाय लानानै सोमावसारग्रा ग्रुप दङ बिथांमोनखौ जोंनि एनडिबि एबा बर' रिभलिउसनारिफोरनि एग्जाम्पोलखौनो होनानै, बिदिन्थिखौनो होनानै बेवहाय बिथांमोना पिस प्रसेसखौ आवगायगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंनि पिस प्रसेसा साक्सेस जानांगौ। स्टेबिलिटि फैनाय लोगो लोगोनो दायो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ IAS अफिसार बानायनो, IPS बानायनो थाखाय, जोङो डक्टर इन्जिनियार बानायनो थाखाय खामानि मावनो हादों आरो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ साख्रि बाख्रि होनाय बायदिसिना बेखौबो जों खालामनो हादों। बावैसो आसाम गभर्नमेन्टजों जोंहा जि सावरायनाय जालांबाय बेवहाय आसाम पुलिसाव जायफोर साख्रि ओंखारबावगोन बेवहाय 2% एनडिबिनि एक्स केडारफोरनि नामाव एबा एक्स वार्कारफोरनि नामाव रिजार्भ खालामनानै रिक्रुटमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों। दा बेबायदि माखासे खामानिखौ जोङो मावलांबाय थागोन। आं मिजिं थिदों जे दिनैनि हाबाफारिया जोबोद साक्सेस जागोन। दिनैनि मुंख्लं सानजों टेटआ जेबो लोब्बा गैया, ओंखायनो गुबुन सानाव मोजाङै बुंगोन।
दिनैनि सानखौ जाहाथे जोङो बयबो अनार होयो मान होयो आरो जोंनि मुंख्लंफोरखौ बयबो गोसो गोरबोजों जाहाथे दान्दिसे बयबो सिबियो आं बेखौनो खावलायो। गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै हाइकर्टनि उनाव सुप्रिम कर्ट बिभिन्न लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव टेकआप खालामनाय गोबां खामानि मावगासिनो दङ। आं मिजिंथियो बिथाङाबो थाबैनो ओंखारगोन।